Ya goथाव संनो जानायसै लोगोफोर खायो आरोना गोथावनो अराव संनांगौ बेबायदि गोथाव जागोन आरोना नारजिजों अमा बेदरजों अमा बेदरखौ हरबाय दाना बानलु मस्ला मस्लि होखाबाय एरना होलायदो बे नारजि सुनाय दै बेखौ हरलायनोसै आलादा संखायो आंना जि सिस्टेम संखायो होखाबाय दाना नायदो लोगोफोर आंनि नारजि संनायखौ माबायदि सङो बिराद नायथों सङो आंनिया दा लोगोफोरा आंनि ओंख्रि संनायखौ मोनजाब्लाना माने खेबसे जादावबाथाय लुगैबाय थागोन आरोना जानो नारजि ओंख्रि संग्रा मानसिनि मोखांखौ नायनानै लादो लोगोफोर जा ओरैबायदि गोथाव संखागोन ना आङो थ' नोंथांमोना आंनि नारजि ओंख्रिखौ संनायखौ मोनजायोब्ला नोंथांमोना ओरैबायदि आखाइफोरजोबना आरोना गोथाव दङ दा लोगोफोर जाबोरदों उदोंना ओरैबायदि संखादों नोंथांमोना नायना लादो माबायदि नांदों नोंथांमोना आंखौ फोरमायहरबानो जाबाय नारजि ओंख्रिया जाबाय आरोना लोगोफोर बेनो जा गोथाव संखाबाय थ' दाना नोंथांमोना दिन्थिलां ओके होनोसै नारजि ओंख्रि नै लोगोफोर गोथाव संना जाबायना बेखौ मा होनदों मा बेसाद बेयो गुन्जेर होननानै बुङो बेखौ गुन्जेर बरिया गोथाव जाखादों नारजि ओंख्रि मोनसे गोथावनो जा बरिया गोथाव जाखादों नारजि ओंख्रिजों अमा बेदरजों संदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय गुन्जेर दङ बरिया गोथाव जाखादों रावबो आंनि सिगां माने बेबायदि संनो हाया आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि अनजन बर' इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय थ' जायफोरा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अल थुनानै लाबानो जाबाय मानोना गोदान आंनि भिडिअखौ थाबैनो मोनफुंलांनो हायो बेफोरबायदि मोनसे गोदान आइटेमजों माने संनाय ओंख्रै आरो बेबायदि गुन्जेर बायदिसिना एम्फौ माने जानाय नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो दङ नोंथांमोना आंनि चेनेलावहाय नुनो मोनगोन लोगोफोर थ' अननानै नोंथांमोना हाजासे अनजन बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गोजौ फारसे जाहाथे जौगालांनो हायो आंबो बर' फिसा हिसाबै नोंथांमोना अननानै सापर्ट खालामना होबानो जाबाय थ' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था omabedr आंहा संखांबायबो जाखांबायबो आरो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोना लोगो मोनलायगोन थ' थेंक इउ लोगोफोर बाय